Good morning लोगोफोर दिनै अफिसाव थाङाखै आरो फुंनिफ्रायनो न'आवनो दोङो दा ब्रेकफास्ट जाबाय दों बेनिफ्राय इथिं अनलाइन कनसालटेसन खालामनो थाखाय नेबाय थादों आरो बिना बाहाय लोमजादोंमोन आरो मैया दिनै थिगानो दोङो होमबाबो बाहाय दुरबल मोनबाय थादों आरो अनलाइन खालामनो हायो भिडिअ कल खालामनानै कनसालटेसन खालामगोन आरो दा एपइन्टमेन्ट लाबाय जोङो 10:10 लादोंमोन फुंनि खिन्थु दासिम फन फैयाखै आरो बिसोरो गावनो कल खालामना लागोन होननानै लिरनाय दङ आरो बेयाव विदिन 1 आवर बे कनसालटेसन खालामनायनि उनावसो जोङो नेक्स्ट मा खालामनाङा बिसोर जुदि साजेस्ट खालामो कभिड टेस्ट खालामनांगोन होननानै जोङो होमबा कभिड टेस्ट खालामगोन आरो बेनि उनाव दा नेबाय थादों आरो लोगोफोर दाबो फन फैयाखै हस्पिटालनिफ्राय नेबाय थानोसै आरो बिदिनो बेनिफ्राय बिनाव फैदोंबोनो बेनिखायनो दिनै आंसो हाइनास नार्जारि जानोसै आरो ओंखाम संहैनोसै आरो बे मैया सब रेडि खालामनानै दोनदोंमोन आरो नाबो दोङो दाखालि ना लाबोनाया बेसरनि मैद्रु बेनिफ्राय ना होनानै आरो कबिबो दोङो कबि आलु फ्राय बेखौबो खालामगोन आरो दिनै आं संगोन आरो लोगोफोर बे माहाय गलिलांदों आरो दा नाखौ होनोसै आरो बेयाव ओमफ्राय ओंखामखौबो जानबाय आं नेक्स्ट आइटेम कबि आरो आलु फ्रायखौ खालामनांगौ आरो बेनिफ्राय ना मावा बेनिफ्राय ना बांला हस्पिटालनिफ्रायसो माला फन फैयो बेखौनो नेबाय थादों हस्पिटालनिफ्राय थाब फन फैनानै थाब कनसालटेसना जोबबानो माहाय फ्रि जागोन आरो कास्टमार केयारखौ फन हरबाय थादों र' दाबो फन फैयाखै होननानै बे अनलाइन कनसालटेसना जायाखै मेक्स हस्पिटालाव खालामदोंमोन आरो मिथिया आरो मा जाखो 2 घन्टा नांबाय होमबाबो जायाखै आं होनबाय केन्सेल खालामनानै फैसानि रिफान्डखौ हरबानो जाबाय होननानै बेनिफ्राय आं बे खाथियावनो थानाय बेलेग हस्पिटालनि नाम्बारखौबो मोनबाय जोंनि सिनियर सासेनिफ्राय बिहरबाय आरो बे नाम्बारखौ लानानै आरो बिनाव एपइन्टमेन्ट लाबाय आरो दा एपइन्टमेन्ट मोनबाय दा बे प्रेसक्रिप्सनखौ होबानो जोङो टेस्ट खालामनो हासिगोन आरो मस्ट प्रबेबलि बिसोर दिनै सेम्पल लागोन लानानै गाबोन रिजाल्ट होगोन आरो बेनिफ्राय ओंखामाबो जाबाय कबि आलु फ्राय खालामदों बेनिफ्राय बेयाव दङ नैबे मास्टार्ड लिभजों मा बे माहाय दुरबल मोनबाय थादोंना बेनिफ्राय ओंखामखौ जाना लानोसै बेनिफ्राय आं जिबो सोनांगौ दङ दाखालि बे बेरायनो थांनाया बिनि जिफोरा दङ ना बेखौ सुनानै सान्दुङाव लामना होनांगोन आरो दा लोगोफोर जों ओंखामखौ जाना लानोसै आरो बेनिफ्राय नोंथांमोनखौ खोन्थागोन आरो मा जादों लोगोफोर बियो उन्दुबाय ओंखाम जानानै उन्दुबाय थादों दा बे आं जि सुबाय माहाय जि सुनानै लामना होबाय बेनिफ्राय एपइन्टमेन्टबो लाबाय डक्टरनिफ्रायबो प्रेसक्रिप्सन मोनबाय बेनिफ्राय लेबजोंबो कन्टेक्ट जाबाय दा लेबनि मानसि बिसोरो हरदों आरो जोंनि लकेसन बिहरदोंमोन लकेसनखौबो हरबाय वाट्सएपआव दा बिसोरो फैबाय थादों आरो फैनानै सेम्पल कालेक्ट खालामगोन आरो अनलि 2 मिनिट्सल' नांगोन होनदों आरो जुदि रेकर्डिं खालामनो हायो होमबा बेखौ रेकर्डिं खालामनानै खिन्थिगोन आरो जुदि बिसोरो रेकर्डिं खालामनाङा होननानै बुङो होमबाथ' खिन्थिनो हानाय नङा आरो लोगोफोर गुजुनाया पुरा फैबाय फैनानै बिसोरो सेम्पल लांबाय आरो आं सोंदोंमोन आरो रेकर्ड खालामनो हागोन नामा होननानै बेनिफ्राय मानसिया बुंबाय आरो रेकर्ड खालामनाङा होननानै कर'नाया जेरैबायदि फैयाना बिनिफ्राय बेसो फैयाना गोदनासै इन्दि सुनाय ओमफ्राय गन्थङाव डिजाइन मेगन आं नायबाय लोमजानायाव मेगन मोदै ओंखाराखै बेखौ सोनायावसो मेगन मोदै बांसिन ओंखारबाय एकदम साथिं सोना होयो ना बेनिखाय बिदि जादों आरो दुगैनानै दासो फ्रेस जाबाय टेस्ट सेम्पल लांबायना बेनिखाय दा माइना माहाय फ्रेस जाबाय आरो दिनैनि खामानिया जोब्बाय सब लोगोफोर न'नि मानसिया एकदम दाउ बेदरजों ओंखाम जानो होबाय थादों आरो गामिनि मानसिया बिदिनो ना माबा माबि बेमार जाबा दुरबल मोनबाथाय दाउ बेदर जाना होबानो मोजां जागोन होननानै बुंखायो आरो न'नियाथ' लकेल दाउ ना एबाबो मोजांखा दुरबल मोनबाथाय बा लोमजाबाथाय साजाबाथाय एसे रोसि बानायनानै जाबाथाय बुरा देहाखौ स्रां मोनखायो ना बेहायलाय आरो बहा लकेल दाउ मोननो थेवबाबो आरो आइया फन हरनानै बुंबाय थादों आरो ब्रयलार दाउखौनो पुरा संनानै जा बिदि होननानै आरो आं होनदों आं जानो बादों माने एरैबाबो लोमजाबाथाय बे
टेस्टफोरा बोरैबा चेन्ज जालाङोना स्वाद मोना जायो आंथ' दिनै मोनसेल' बुस्थु जानो लुगैदों बेनो जाबाय एकदम नारें खारजि आरो ओंखाम जानायावनो आंनि 2 पिस माने मोननै गिदिर पिस जादों लाकिलि बे नारें खारजिखौबो जोंनि गामिनि नारें खारजिखौ मोनदों आरो आसामनि बायदि आरो बे जोंनि आसामाव जाय नारेंखौ मोनोना बेखौ बेहाय मोना बेहाय अनलि बे गल नारेंखौल' मोनो आरो लोगोफोर आं बेमारि जाबाबो आरो दिनैथ' आं नुनो थांना न'आव सबफ्रा फुगारबाय ओमफ्राय उनाव सबायबो सोमना दोनबाय आं गाबोन जागोन होननानै जोबोद लुबैदों गोबाव जाबाय जोंना सबाय जायो दे बे लास्ट अमाजों जे 88 केजि जे भिडिअ बानायदोंमोन ना बे 88 केजि लिरनाय दङ ना बे भिडिअआवनो लास्ट आरो सबाय जानाय आरो ओमफ्राय बिराद जानो लुबैदों खारै सबाय आरो ओंखायनो गाबोन सबाय जागोन सोमना दोनबाय आं बेदरबो दङ दाउ बेदरजों जाबाबो जाजायो खिन्थु आं दाउ बेदरजों जानो गोसो गैया लकेलबा मोजां खिन्थु आं ब्रयलारजों बारा टेस्ट मोना आरो गाबोन दा संना होनांगौ ना आरो सबायजों ना मावा दंना ना मावा होगोन ना मावाजों ना मावाजों मोजां जागोन दा खर' सानायाबो एसे मोजां जादों ओमफ्राय स्मेलबो मोनदों फिंगार क्रस आरो गाबोननि थाखाय गाबोन रिजाल्टआ नेगेटिभ फैबानो मोजां आरो नङाबा आरो ओरैनो टेनसन जालायलायगोन आरो जेनेबा सिम्पटम्सफ्रा नर्मेलबाबो बे 15 डेज माने जेरावबो थांनो मोना ना थांनो मोननायनि उनाव न'आवनो जेनेबा हाउस एरेस्ट टाइपनि जाना थांनांगोन ना आंनि लोगो सासेयाबो जादों आरो बेबो सिम्पटम्स गैया बिदिनो दा पजिटिभ जादोंमोन पजिटिभ जानायखाय बेखौबो टेस्ट खालामनो होबाय बेखौ टेस्ट खालामनाय लोगो लोगो बेबो पजिटिभ मोनबाय खिन्थु बेनाव जेबो सिम्पटम्स गैया आरो दा बेबो 21 डेजनि थाखाय न'आवनो क्वारेन्टाइन जाबाय थादों आरो दा जोंना मा जायो गाबोन फैबासो मोनगोन आरो गोजाना मा जायो लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ गाबोननि भिडिअआव आरो लोगो मोनसिगोन आरो